बोसोरनिफ्रायनो बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायां फासयां जाना दङमोन नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि सा 6 एनडिबिनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि जिहेतु बिथांमोना एनडिबिजों डाइरेक्ट आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङब्ला बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' एनडिबि जों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन निश्चय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसकरि बिथांमोननि न'खर जायफ्रानिकि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जन सा 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों। बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार? बेनि अनगायै सासे नेपालाव दङ होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो एमसिएलए माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरननानै लाना फैनाय जागोन।